नायगिरनो होना मिन्थिखाबाय जे प्राइम मिनिस्टार बे जेनेखि मन की बात जेनेखि फरायो बर'आव जे फरायो बेखौ सारानो फरायो जों दिनै मोगथाङाव दिनै सारजों फेस टु फेस लोगो मोनलायबाय सारनि नामखौसो खोनायोमोन दा खिन्थु जोङो मोगथाङाव लोगो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय दा आंनि बेखौ बाथ्राखौ मिथिनो लुगैबाय सार सारा रेडिअ'आवहाय मेथाइ खननायनि अनगायैबो गोबां माखासे केसेट माने दिहुननाय बैफोर गोबां मेथाइफोरखौ सारा लिरबोदोंमोन जों खोनानो मोनबाय थादों सार दा बे आयदानि सायावहाय सारा मा होनगोन माने लिरबोनाया ओरैबायदि जादों रेडिअ'आवबो लिरबाय थिगैनो खिन्थु नैबे बिथिङाव एसे लिरगिरिफोर एसे गेसेंमोन बे समाव गोबां गैयामोन बे हिसाबै जोंबो माने फिल्डआव ओंखारनाय जादों आरो दा बर'नि गिबि माबायाथ' जेनेबा जोंहा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बे 1952 दा मा 51 मोन जायखिया आङो सना दा बेनिफ्राय माखासे गोलाव बोसोर गेप्स थाबोनाय जादों बिनि उनावहाय मस्ट प्रबाबलि 1985 आव माने बे क'क्राझाराव प्रदीप महन्त होननाय दंमोन बियो बिथाङा नररेख' माने बे डिस माबानायाव बे महत बसुमतारी बिथांनि लिरनाय मेथाइ सुजुनाय मेथाइ आरो बिदिनो खनिराम बसुमतारी आरो घनकान्त बसुमतारी बिथांमोननि खन्नायाव जे इपि रेकर्ड माने एलपि नङा फिसा आरोखि इपि ओमफ्राय गिदिरबाथ' एलपि माने इपिआव दोंब्रैल' मेथाइ जायो बेबायदि आरोखि स्पेसा खम दा बेखौ खालामनाय जादोंमोन बेनि उनावहाय गुवाहाटियावबो आरो बिदिनो बै मीना दैमारि औ सानसेदि सम सफैगोन होनलायनाया बेबो नराय रेकर्डनिफ्रायनो माबानाय रेकर्ड खालामनाय जादोंमोन बे सरासनस्रायै बे समाव बे डिस सोलियोमोन आरो बिनि उनावहाय फार्स्ट केसेट हिसाबै बड' मडार्न सं बाहाय रजिनि दा दामसै नोङो होनलायनाय खन्नाया रजि ब्रह्म दा ओमफ्राय खनिराम बसुमतारी बिथांमोनानो ओमफ्राय आरो रहेन्द्रनाथ ब्रह्म दा बिथांमोना बेयाव खन्नायाव बाहागो लाबोदों खोब मोजां जादों मेथाइफ्राबो जों गोजोननाय मोनदों आरो दा बिनि उननिफ्रायनो जोंबो गोसो जानायसै आदा वीरेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा थैनानै थांबाय दा रुंसारि जाबाय क'क्राझार कलेजनि प्रफेसारमोन बिथांजों जों सावरायलायनानै महत बसुमतारीजों सावरायलायनानै अलंबार होननाय मोनसे केसेट दिहुननाय जादों आरो आं बाहाय खनाखै मेथाइबो लिराखै नाथाय आं ओरैबायदि बाहागो लाफादों एसे गिटारसो दामफादों आं बाहाय दा गिटार दामफानाय हिसाबै माने बे समाव बिराद गोसो गुदुं जेखि जाया माने जों मावनो गोसो आरो जे खननांगौब्लानो खननो मोनोब्लानो जे जों बाहागो लानो जायो बे नङा जेरैबाबो जोङो बेबायदि देंखोनि मुलुगखौ जोङो फुवारनाय फोसावनाय बेबायदि हाबायाव जों मावनांगौ होननानै जोङो सानोमोन आरो बे हिसाबै खालामनाय जादोंमोन बे मस्ट प्रबाबलि 1986 बियो 85आव बै बर' मडार्न सं जाबाय बे समावनो रहेन्द्रनाथ ब्रह्ममोनाबो बिदिनो दतमानिफ्राय बिथांमोना दिहुनदों बेसेबांबा जागो जायखिया मोननै मोनथामसो बिथांमोनाबो नाजादों औ आरो बिनिफ्राय बर'नि जितु आन्दलन पिरियडआव गोबां जेरखम थैसाम बेखौ एबसुनि माबानायाव स्पन्सरशिपआव माने दिहुननाय जादोंमोन भलिउम नम्बर 1 भलिउम नम्बर 2 बिदिनो आरो गोबाङानो मोनफा मोननै बेबायदिनो कनकलाल स्वर्गियारिमोन दिहुनदोंमोन जोंबो बे समब्रा समब्रि बे समावनो नैबे अलंबार केसेटनि उनाव आं ओरैबायदि इन्सपिरेसन मोननायसै जे बेल'जोंथ' जोंहा थोजासे नङा गतिके आंनावबो ओरैबायदि साननायसै आंबो दिहुनजोबनोसै होननानै बेनिफ्राय बे समाव थाखा फैसाबो बेबायदि सेरखम माने इसेबां आखायाव गैयाब्लाबो जोंनि नाजानायनि बेलायाव जोङो ओरैबायदि खालामदों गिदिर प्रजेक्टखौ जों हायाबाबो दा जेरखम आङो फार्स्टआव आलाइसि होननाय जात्रा गान बर'आ जात्रा गाना गोमालांनो हमबाय नुनो थांला गानायखौ गतिके बेखौथ' रेडिअ'बो होनाय जादों जों फोसावदों रेडिअ'नि गेजेरजों ओमफ्राय आङो अडिअ' केसेट हिसाबैबो आलाइसि फाल्लाखौ दा बिदा गेदेर सानायखौ ब्रह्म दंमोन बिथांजों आंजों जों ज' सावरायलायनानै स्क्रिप्टखौ बिथाङा बानायबाय ओमफ्राय भइसखौ जोंनो होनाय जादों आरो मानसि खमबाबो आंनो राजा जादों आंनो राजानि फिसाज्ला जेनेबा राजखुंगुरबो जादों बान्दाबो जादों भइसखौ सोलाय सोलाय खिन्थु बेहाय गानाङा नालाय अडिअ'ल'सो
दा बेबायदि खालामनानै जोङो बेबायदि फोसावनाय जादों बेनिफ्राय आंनि मडार्न केसेट हिसाबै फार्स्टआव माइनाव होननाय केसेट बे निता ब्रह्ममोनखौ लानानै ओमफ्राय जगेश्वर ब्रह्म दा हारिमु आफादनि प्रेसिडेन्ट बर' हारिमु आफादनि बिथांमोनखौ लानानै माइनाव होननाय केसेटखौ दिहुनजेनदों बिनि उनावहाय बे नाजाजेननायसोमोन दा जोंहाथ' मार्केटआथ' गैखाया माने थेवबो नाजानायनि गेजेरजों जोङो जाहाथे गारनाय खरसखौल' मोनफिनथों होननानै जों सानखायोमोन बेयावथ' जेबो बेनिफिट गैखाया बिनिफ्राय मोनसे दौ फैनायसैलाय बर' आन्दलननि जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय जेरावबो आन्दलननि दुंहाव थासारि बे समाव थैसाम केसेट दिहुननायनि माने समब्रा समब्रि सम आरोखि बेफोर दा आं 91आवनो बधय 91 रोनसोन्द्रि होननाय मोनसे केसेट दिहुनदोंमोन बे आइजोजों आइजो बर' आइजो होननाया आइजोफोरखौ बिमा माहारिखौ फोजाखांनो थाखाय दा बे मेथाइआ ओरैबायदि पपुलारिटि मोनदों माने आं बेनिफ्राय आरो बांसिन आरो थुलुंगा मोनसिनदों आरो ओमफ्राय मोनसे खोथाखौ सानदों दिनै दामगिरिफ्रा जोंना गुबुन हारिनि मानसिफोर बे जोंनि देंखोफोरखौ मा मिथिनो ओंखायनो जोङो गावनो मेथाइ लिरनानै गावनो सुर होनानै गावनो मिउजिकखौ जुदि बानायनो हायोबा दा बे आंनि फार्स्ट मोनसे साक्सेस जादों आरो बे मेथाइआव जिथु मिउजिकमोन बे मिउजिकखौ आङो मोनसे फुख्रियाव ना सारबाय थानायाव ना सारनायावनो एकदम अख्रां सानिफ्राय गोजावनानै बिरनानै फैनाय बायदि मोनसे मिउजिक मोनदों आरो आं बे मिउजिकखौनो आं बेयाव बाहायनाय जादों दा आङो मोनसे साननाय फैदोंमोन बे मिउजिकखौ बाहायोबा माबायदि जाहैगोन मेथाइजों गोरोबगोना गोरोबा गोरोबो होनायबाय दा बे ओरैबायदि पपुलारिटि जादों बे सेक्स'मोनजों दामनाय मेथाइआ ओमफ्राय बेखौ हामिं हिसाबैबो होदोंमोन दा ओमफ्राय बे मेथाइआ रायजो राजानिफ्राय अनसायनाय मोनदों खनगिरिफ्राबो नाम जाहैबाय मुंदांखा जाहैबाय दिनैसिमबो बिथांमोना खनगासिनो दङ दुरदर्शनावबो खनहैदों आरो बेबायदिनो बायदिसिना दाथ' नैबे इउटुबनि गेजेरजों बायदिसिना प्रग्राम खालामनानै एलबाम टेलबाम बिदिनो खालामगासिनो दङ दा माने बे मोजां माने वाइडलि माने एक्सेप्टेड जादों आरो बे पपुलार आरो बे समाव खालि जेरावखि जाया फांसनाव बे आइजोखौ लानानै मोसायोमोन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरखौ बिराद मोजाङै पपुलार खालामबोदोंमोन आरो दा जोंहा गोजोननाय मोनो बिदिखौ नुयोब्ला दा बेबायदिनो बिनि उनावहाय दुफांनि खबाम होननाय मोनसे फक संनि माबा मेथाइ खालामनाय जादों बेबायदिनो एसामिसफ्रा जेरेखम असमिया हारिनि मानसिफोरा जे बिहु केसेट पार्टिकुलार बिहु मोसानायनि थाखाय बा बिहु उत्सबनि थाखाय मोनसे बिहु केसेट दिहुनो बिसोरो बिहु मेथाइ दिहुनो जोंबो खालि बैसागुनिनो गोजाम मेथाइ दिहुनसै नामा होननानै आं साननायसै बेनिफ्राय फार्स्ट जागोन बेनो बर'आव माने बिनि आगोलथ' आं बिदि पार्टिकुलार केसेट नुवाखैमोन ओरैनो फक संनि मेथाइफोर दिहुनदों बे आलादा बाथ्रा खिन्थु पार्टिकुलार बैसागुनि बैसागि होननाय आं बेखौ दुधनैनिफ्राय खनगिरिफोर लानानै आं गुवाहाटियाव रेकर्डिं खालामदों बैसागि होननाय बेबो मोजां पपुलार जादों बे मेथाइनि स्क्रिप्टआ आंनो माबा जानाय मिउजिकबो माबाबो मेथाइ लिरगिरियाबो आंनो खनगिरिफ्रा आर्टिस्टफ्रा बे माबानि दुधनैनि दा रसाद नैबे बैसागुनि जेनाखि ओंखारजेननाय केसेट दा बेखौ इउटुबाव मोनगोन नामा सार मेथाइफोरखौ एसे बेखौ सार्च खालामनो मोनगोन ना मोना खिन्थु दा ओरैबायदि जाजोब्बाय बै समाव मार्केटखौथ' जों खालामनो हाया माने गुवाहाटियाव माने मिउजिकनि जायफोरनि माने जायनाखि हलसेलार बा जाय माने मारवारिफोर बिथांमोना मार्केट खालामग्रा बिथांमोननो मास्टार केसेटखौ होनानै बिथांमोनखौ माने मार्केट खालामहोनाय जायोमोन आरो जों खालि हिसाब लायोमोन जोंनि खरसखौ दिखांफिननायनि थाखाय दा बेनिफ्राय ओंखायनो जोङो दा बेखौ बिथाङा जुदि हगारदोंब्ला बेथ' मोनगोन आरो सोरबा जुदि थुलुंगागिरिया अनसायगिरिया जुदि सोरबा इउटुबाव हगारदोंब्ला मोननो हागौ सार्च खालामोब्ला खिन्थु आंनि फारनिफ्राय आङो हगारनाय जायाखै दिनैसिम दा बे समाव जोङो सारनिफ्राय जेनाखि मेथाइ बर'नि जेनाखि केसेट अडिअ केसेट दिहुननाय जों बेनि सोमोन्दै गोबां मिथिबाय सारा गोबांथार माखासे केसेटफोर दिहुनदों आरो नैबे गोबां माखासे केसेटफोर दंमोन
थारमाने बेफोरो माने गासिबो सारनिनो जुखान नङा सार औ मास्टार केसेट मास्टार केसेट नैबे माबा मा जाखो बे बोथोर गोदान बोथोर गोदान दङ बे सेकेन्ड बियो बैसागिया फार्स्ट दा बे बोथोर गोदाना सेकेन्ड ओमफ्राय मा दङ दुफांनि खबाम खबाम बे जाहैबाय मा 1989 फार्स्टआव डेटबो दङ ना सार सनालि ओमफ्राय नैबे दङ बे जाहैबाय मा जाखो बे खाराम ना औ बे थारमाने गुबुन हारिनिलाय बे थारमाने बे साहा बागाननि बे माबाफ्रा साद्रि केसेट माने बिसोरबो आंखौ मोजां मोननानै मिउजिकखौ बानायना होनांगौ मेथाइआ जोंनिनो होननानै माबानानै बानायदोंमोन बिसोरो खिन्थु फाइनेन्सआवबो माबानो हायाखिसै आंसो गारनांदों बे फाइनेन्सखौ दा बिसोरनिखौबो दिहुनना होनाय जादों करनि याद टके केसेटनि नामा करन याद टके आं नोंखौ गोसोखांनो होननाय जाहैबाय ओमफ्राय बे जाहैबाय मा आलायस्रि फाल्ला बेनिफ्राय दैमुथि फाल्लाबो मोनसे दङ मोननै जात्रा गानना नैबे माइनाव मडार्न सं फक संबो दंबाय रोनसोन्द्रि उनाव कभारखौ चेन्ज खालामनाय जादों बेवहाय फट'ग्राफ होनाय जादों बे फार्स्ट दिहुनजेननायमोन आरो दा नोंथांमोना नुखाबाय नै केसेटआव जुदि जों बे मेथाइखौ जों दिनैनि थारिखआव इउटुबाव जुदि मोनजोबोबा जोबोद मोजां जागौ आरो जुदि सारमोना बेखौ लासैनो जुदि रेकर्ड खालामनानै जुदि सोफिननो हायोबा इउटुबाव बुहुत मोजां जागौ आरो खारन बिदि दामग्राथ' दा बुस्थुआ गैला दा माने सिडि ओंखारबाय माबा ओंखारजोब्बाय बे जाहैबाय दा जोङो बेनिखि सारनि जों कन्ट्रिबिउसनखौ बा बर' माहारियाव जे बाहानदारि होबोनाय हारिमुनि बिथिङावहाय बे जोबोद माने देरगाथाव बाथ्रा जोंनि थाखाय मानोना बै समावनो जुदि सारमोना बेफोरबायदि खामानिखौ मावामोनबा निस्सय जोंनि जेनाखि बर' हारिनि जेनाखि हारिमुनि सायाव जौगानाय बेयो हयथ' आगान से आगान दंबावो फावसायनानै थागौमोन सार